खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी थारैनो बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टार आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टारखौ रिलिज होनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा नखरनि राजखान्थि खालामदों नामा नंगौ थारैनो बे बाथ्राखौनो अजद दैखांनानै माखासे मानि बाथ्रा बुंदों एबा बे रिलिज होनाय जा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टारखौ रिलिज होनायनि एबा रिलिज होनायखौ सोमोन्दो खालामनानै बे समाव बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव जों मख'नांगोन दि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जा गोख्रों हेंथा खालामनानै एबा अजद खालामनानै बाथ्रा बुंदोंमोन दि क'क्राझार मुलुगसोलोंसालि आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जा रेजिस्टार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ रिलिज होनायखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन थिग बेबायदिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे समाव एखे बाथ्राखौनो बुंदों जाबायदि रिलिज होदों बे रिलिज होनायखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ नङाबा फैबाय थानाय समाव बेनि हेंथायै सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों बे समाव फिन आरो बिथाङा फोरमायबावदों दि थारैनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा नखरनि मोनसे राजखान्थि खालामदों नामा जेराव बे समाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों अजद दैखांलायगासिनो दङ दि क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्टारखौ रिलिज होनानै गावनि आंगो घनिष्ठ गावनि आंगो सुबुंखौ एबा आंगो सोद्रोमाखौ बे समाव थिसननो थाखायनो बेफोरबायदि अन्याय भाबै रिलिज होदों डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि आरो सुबुं बसुमतारी बिथांमोनखौ अन्याय भाबै रिलिज होनाय जादों होननानै बे समाव गोबां माने बाथ्रा आरो अजद दैखांलायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों थिग बेबायदिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों थारैनो हाग्रामा महिलारि थामहिनबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आंगो नखरनि सोद्रोमाखौ बेबायदि थिसननो थाखायनो रिलिज होदों नामा बेखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा दिनैनि समाव सन्देह खालामनानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदों बिदिब्ला जे क'क्राझार मुलुगसोलोंसालि आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जा डक्टर सुबुं बसुमतारी आरो डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि बिथांमोनखौ रिलिज होनायनि सायाव माबायदि अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदों लादोनि बावैसो जोङो 31 तारिख डिसेम्बराव 2025 नि जोबनाय सानखालि जे दुखुनांथाव आरो सहायथावै जे मोनसे परिबेस जों नुबाय जे बड'लेण्डनि आरो सोनाब आसामनि मोनसेया जाबाय गोदानै गायसनजानाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो मोनसेया जाबाय प्रेस्टिजियास बड'लेण्ड आन्दलनजों सोरजिजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनि रेजिस्टार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्टार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्टार डक्टर डिमासा डी मोसाहारि बिथांमोनखौ अन्याय भाबै कुनु बेसिस कुनु भित्ति गैयाबासिनो राजनैतिक षड़यन्त्र आरो आक्रोशनि थाखाय BL आहूजा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश वारि बिथां सानैया बे सानै रेजिस्टारखौ गावनि रेजिस्टारखौ जेरैबायदि रिलिज होबाय बियो मालाबाबो गनायथावना नङा आरो बेखौ जोङो टटेलि आरो स्ट्रंलि जोङो रिजेक्ट खालामो कन्डेम खालामो आरो बे रिलिज अर्डारखौ उथायना लानो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोरमायखांबाय आरो बिनि थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनो आवाज दैखांनो थाखायबो जोङो रेडि होननानै जोङो फोसावबाय कारना जाबाय जे बिथांमोना कुनु दाय गैयाबासिनो कुनु भित्ति गैयाबासिनो कुनु बेसिस गैयाबासिनो बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जादों आरो जों बिनि जुदि फेक्ट फाइन्डिंखौ जों जुदि नायोब्ला नुयो जे 29 नभेम्बराव बड'लेण्ड जे बिटिसिनि जे सेक्रेटारि बे सेक्रेटारियाव मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायनि फिन जाथाय महरै बिटिसि माने एग्जिकिउटिभ काउन्सिला रिजुलेसन लादों आरो रिजुलेसनाव लिरदों जे बिथां सानै रेजिस्टारा गावबा गावनि डिउटिखौ डिस्चार्ज खालामनो हायाखै आरो स्टुडेन्टखौ डिसिप्लिनै मेनटेन खालामनो हायाखै व्हाट डु इउ मिन बाय डिस्चार्जिं डिउटि एन्ड मेनटेनिं द डिसिप्लिन अफ द स्टुडेन्ट हु इज रेसपन्सिबल मोनसे इन्स्टिटिउसनाव प्रिन्सिपाल थायो हेडमास्टार थायो भाइस चेन्सेलर थायो
बे इन्स्टिटिउसननि मालिकआ हेडआ सोर भाइस चेन्सेलर जुदि स्टुडेन्टनि डिउटि डिसचार्ज खालामनो हायाखैबा डिसिप्लिन खालामनो हायाखैबा दायनिगिरिया भिसि सानैबो भिसिया जागोन वाइ माने रेजिस्टाराथ' उननिसो पार्ट दा बेखायनो बे जाबाय मोनसे राजनितिक आक्रोश आरो बेखायनो जोङो खावलायदों जे बिटिसि जि काउन्सिल दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांमोना बे खोथाखौ सानफिननांगौ जे सुबुं बसुमतारी आरो डिमासा दैब्रां मुसाहारि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' जातीयताबाद बर'नि राव थुनलाइ बर'नि सोलोंथाइ आरो क'क्राझारनि थागिबि हिसाबै बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बिथां सानैया जि मोनसे हारि दानायाव जि कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोना जोंनिनो भाइ जोंनिनो बिदा जोंनिनो फोरोंगिरि आरो बिथांमोनजों सोरबाया राजनितिक भाबै सुर आरो आक्रोश थानांगौनि खुनु जुक्तियानो फैया दिनै न'खरावबो पलिटिक्स गामियाव पलिटिक्स समाजाव पलिटिक्स जुदि इडुकेसनेल इन्स्टिटिउसनाव पबित्र सोलोंथाइनि जि मन्दिरावबो जुदि पलिटिक्स जायोबा बर' हारिनि फिउचारा बहा जाय इन्स्टिटिउसनाव माने हाइस्ट इडुकेसन जेराव मास्टार डिग्री लानाय जायो जेराव पिएइचडि माने बेयाव डिग्री लानाय जायो जेराव रिसार्च जायो जेराव स्कलारफोर दङ बे इन्स्टिटिउसनखौनो जुदि आक्रमण खालायोबा राजनितिक षड़यन्त्रनि बलि हिसाबै नों जुदि साजायोब्ला बियो बेसेबां मोजां सिन्तानि खामानि आरो बेखायनो आं खावलायगोन दिनै बिटिसि काउन्सिल बे सरकाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सरकाराव संग्रामि नेताफोर दङ सोरबा बुद्धिजिबिफोर दङ थुनलाइगिरिफोर दङ आरो बिथांमोनाबो साननांगौ जे संग्रामजों फैनाय मानसिफोरा संग्रामाव थाबोफानाय जोंनि फंबायफोरखौ जोंनि बिदाफोरखौ मान मर्यादा सनमान होनानै जेब्लाबो हाबा मावनांगौ बेबायदि कनस्पिरेसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो लाजिथाव आरो बेयाव जायफोरखौ गोदानै दायित्व होनाय जादों जों नुयो आं पार्सनेलि रावखौबो टार्गेट खालामनो नागिराखै जे सोरबाया सोरनिबा पस्टखौ मोननो लुबैनानै बा बबेबा पस्टखौ लानो लुबैनानै बेबायदि राजनितिक षड़यन्त्रनि बलियाव सानै रेजिस्टारखौ होखारनाय जादों नामा बेबायदिसो जों नुयो दा बेखायनो बेखौ रिथिंक खालाम बेखौ उइथड्र खालाम आयेनगत भाबै बेयो मालाबाबो एक्सेप्टेबल नङा कारन जुडिसियेल इनकुवेरि होदों जों नुबाय खिन्थु बे जुडिसियेल इनकुवेरिनि खामानिया दाबो आरम्भ जायाखै वान मेन जुडिसियेल इनकुवेरि कमिटि हिरेन्द्रनाथ शर्मा अनरेबल गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जाजखौ होदों खिन्थु बिनि माने दाबो हियारिंआ आरम्भ जायाखै रिपर्ट साबमिट जायाखै कालेक्टआनो जायाखै रिपर्टआ बहा साबमिट जागोन सोर दसि सोर निर्दसि बे रिपर्टआव जेबो मेनसनानो जायाखै बा बिनि बेसिसआ बहा आरो बेयो जाबाय डाइरेक्ट मोनसे राजनितिक माने कनस्पिरेसि आरो बेबायदि इन्स्टिटिउसन पबित्र इन्स्टिटिउसनखौ लानानै जेराव भबिष्यत जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ जेराव दायो बेबायदि इन्स्टिटिउसनाव पलिटिक्स आरो कनस्पिरेसि खालामनाया मोजां नङा